बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नाथखुसि गामिनि थुरुन बर'नि आंगो फिसाज्ला रुस्तुम बर' 6 बोसोर बैसोनि उन्दै गथ'आ गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। नखरनिफ्राय मिथिहोनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों देहा फाहामसालियाव जुजिगासिनो। जायनि जाउनाव दिनै उन्दै गथ' एबा बेरामिखौ फाहामथाय होनो नखरा गोबां रांनि आंखालाव दं। बेनिखायनो बर' रायजो राजानिसिम बेरामिखौ फाहामथाय होनो रांनि मदद नागिरदों। अन्नानै जायफोर सुबुङा मदद हरनो गोसो बिथांमोना स्क्रिनाव होनाय असे बिमानि एकाउन्ट नाम्बार 5336061738 IFSC कड CBIN0282253 आव हरो आरो बेरामिखौ फाहामथाय होनो नखरखौ हेफाजाब हरो। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।